गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव। आं दिनैबो मोनसे ओंखारनो गोनां फिल्मनि सायाव सावरायगोन सासे प्रडिउसारजों, बिथाङा डाइरेक्टरबो। बे फिल्मनि मुङा जाहैबाय आगर गैयै आर'नाइ। आगर गैयै आर'नाइ मा मुं बेलाय, मानि थाखाय बे मुंखौ दोननाय जादों बिथाङा गावनो खिन्थागोन, आरो गावनि फिल्माव सोर सोर एक्टर एक्ट्रेस दं बेफोरखौ खिन्थागोन। टेकनिकेलि बिथांखौ सोर सोर सहाय खालामदों बेफोरखौ खिन्थागोन। खालि नोंथांमोना दान्दिसेनोथ' आं मानसिखौ सिनायथि होनोसै। बिथाङा प्रबिन बर', सानजारि नोगोरनि हारिमुनि गां। बिथाङा माने गां, बिथांनाबाबो सानजारि नोगोराव हारिमुवा गोसारनाय नङा, ओंखायनो आं बिथांखौ गां होननानै बुंदों। दा आं बिथांजों सावरायगोन। दासिमबो जुदि सानजारि नोगोरनि हारिमु सिबियारि रायजो राजा नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामदो। जाति बंस बयनोबो शेयार खालामनानै होदो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। बिदिब्ला आं थाबैनो फैनोसै, दान्दिसेबो गोबाव खालामालासिनो मैथा बर' प्रबिन बर'नि खाथियाव। दान्दिसे नेथ' नोंथांमोन। हेलौ, गुड मर्निं फंबाय। मर्निं। आदा फैलाव नामा? नोङो प्रबिन बर' नामा? आङो एकदम गुड मर्निं होननायावनो गारांखौ माने आन्दाज मोनखाथारदां। माथो आदा गेदेरसो बेलाय नंदां माने। माथो दिनैयाथ' माथोल' जागोन नालाय। दे जेबो नङा। गारामाखौ सिनाय मोननायाबो मोनसे आर्ट। माने बेबो मोनसे आर्ट आरोना आदा? आर्ट माने बे जोबोद रोंगौथि गोनां मानसिनि आर्ट बियो। माने बे खानाफ्राथ' मानसिखौ नुवा। बिथांमोना गारामाजों सिनायो। सिनायो। सोर मानसि, मा मुं। बे इसेल' गिदिर आर्ट नङा बेयो। आदसा जों बेफोरखौ दोनथ'नोसै, जेनेबा उनाव सावरायनो। दे आदा दे। दा आं खोनानो मोनदों नोङो मोनसे फिल्म इतिमध्य टेकनिकेलिबो शुटिंबो गासैबो जोबजोब्बाय नोंना, एडिटिं सिन्थाय? आदा जोबजोब्बाय। दा बे फिल्मनि मुङा मा, आरो प्रडिउसारा सोर, डाइरेक्टरा सोर, बेखौ नोंनि खुगाजों आंनो एसे खोन्थानाय रायजोफोरा, आंनि साबस्क्राइबारफोरा खोनासंथों, आरो नोंनि फिल्मखौ लांनो थाखाय एसे खाबु मोनथों। गोजोननाय बावहरबाय आदा, आंखौ आदानि चेनेलाव बेबायदि फोरमायथिनो सुबिदा होनायनि थाखाय। लोगोसेनो आदानि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ लाइक खालामनो थाखायबो आङो नैबे मबाइल फननि गेजेरजोंनो खावलायहरबाय। आदानि चेनेलाव आंनि रावाबो ओंखारगोन जेला। दा एबारनि 2022 मायथाइनि जानाखि रिलिज जानो गोनां सावथुन, बे सावथुननि मुङा जाबाय आगर गैयै आर'नाइ। आगर गैयै आर'नाइ। माने बे सावथुनखौ आङो 2015आवनो आं लिरखांदोंमोन। 2015। बिनि उनाव बानायनो सानबाबो नाजाबाय थाबाय, गोबां नाजाबाय। बिनिफ्राय माने माखासे लेटेस्ट जेनेबा इभेन्ट्सफोरजों आरो काहिनिफोरजों बेफोरखौ लानानैसो बानायनायमोन नालाय। दा 2015नि जानाखि सिचुवेसन बे आलादामोन, नङा होमबा? बेनिफ्राय दा 2016आव आलादा जालायबाय। बेबायदि माखासे आपडेटफोरखौ सोलायबोयै नै दा 2022आव एसे आलादा रोखोमनि आपडेट जाफैबाय आरो सावथुना। जिहेथु आं माखासे प्रेजेन्ट सिचुवेसनफोरखौ लानानैनो माने राजखान्थियारि, रांखान्थियारि आरो सोलोंथायारि बेफोरखौ लानानै आं बानायनाय जादोंमोन नालाय। आरो इयुन जोलै गथ'फ्रा माने स्टुडेन्टफ्रा मा लेभेलनि थाङोब्ला जोंनि समाजा मोजां जागोन, बेनिफ्राय गार्जेनफ्रा माबायदि जानांगोन, फोरोंगिरिया माबायदि जानांगोन, इडुकेसन सिस्टेमफ्रा माबायदि जानांगोन,
जों मोजां जेनेरेसन माबोरै दानो हागोन जायखौनाखि जोङो सुबुं सम्पद होनना बुङा होमबा हिउमेन रिसोर्स होनना बुङो जायखौ इंराजियाव दा जोङो बर' समाजा जौगानो थाखायथ' दाथ' बिराद कम्पिटिटिभबो जाबाय जुगा दा जोङो मोनसे हारि हिसाबै जोंहाबो जौगानांगौब्लाथ' जोंहा मोनसे सुबुं सम्पदनि गोनांथि जाबाय नङा होमबा दा दा सुबुं सम्पद जानोब्ला जोङो मेनलि जोंहा सोलोंथाइयानो नङा होमबा सोलोंथाइजों लोगोसे आरो माखासे गोबां रांखान्थियारि बिथिङावबो जों जौगानांसिगोन दा जोङो बे सुबुं सम्पदखौ जों माबायदि दानो हायो आरो बेवहाय बे दानायाव समाजनि गोरों गोराफ्रा माबायदि थुलुंगा होनांगोन आरो गार्जेना माबायदि होनांगोन फरायसाफ्रा माबायदि सोलोंथाइ लानांगोन आरो माबायदि जोंनि जानाखि एग्जामिनेसन सिस्टेमफ्रा माखासे डिफेक्टिभ सिस्टेमबो थायो माखासे स्कुल कलेजफ्राव बेफोरखौ जों माबोरै फोजोबस्रांनांगोन माबोरै माने कुवालिटि इडुकेसन जों दानो हागोन बिनि सायावनो आरो बिनिफ्राय स्टुडेन्टफ्रा माबायदि जेनेबा फ्रेन्ड्सफोरजों नङा होमबा खायफा स्टुडेन्टफ्रा बिराद गोरों गथ'फ्राबो कलेज लेभेल मोनहैयोब्ला माने मा जाहैयो गोफावलाबायना थाहैयो नङा होमबा दा बेफोर मानिफ्राय जायो जों गार्जेनफ्रा बेखौ माबायदि केयार खालामनांगोन बेफोरनि सायाव लानानैनो आङो दा नैबेखौ बानायनाय जादों आरो बे माने नोंनि फिल्मनि सामारि सामारि आरो बे आंनि बेखौ नोङो रायजोफोरनो नायग्राफोरनो गोरों गोराफोरनो एसे माने फोरमायदों आरोखि एसे फोरमायदों बेनिफ्राय दा बेखौथ' खालाम जाबाय बेनिफ्राय जोंहा लखिमपुर जिल्लानि अनजालु बसुमतारी होननाय बिथाङा डिफेन्सआव मावनाय बेनिफ्राय बिथाङा जोंनि धेमाजि जिल्लानि गिबिसिन एक्टरमोन फार्स्ट एक्टर आरो धेमाजि जिल्लानि मानि हेंथा सिनेमानि दा बिथाङा कालसाराव बिराद मोजां मोनग्रा मानसि दा बिथाङा माबानिफ्राय मा होनो डिफेन्सनिफ्राय आजिराबो मोनबाय नालाय बिथाङा फैनानै माने सावथुनबो खालामफैबाय माने जोंखौ लोगो लाफैबाय मोजां बाजेटै खालामनाय जाबाय बिथांनि अननायावनो जोंबो सावथुनखौ एसे हाइ टेक्न'लजिबो खालामनो हाबाय गोबां आर्टिस्टबो लानो हाबाय आरो बेनिफ्राय डिरेक्सनखौ आङो खालामदों आरो बे सावथुनखौ रायजोफ्रा बेसेबां अनसायनो हाथों अनसायथों होननानैनो बानायनाय जादों आरो आदा अनसायगोन बायदि मोनदों माने एसेमान रोसि दंना भितोराव एसे रोसिखौ माने होदों एसे होनायानो जादों लुबैगोन बे रायजोफ्रा आंथ' माने आदा जेनेबा आं सारा जोंनि बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरखौबो नायजानो लुबैदों आरो बे सिनेमाखौ जिहेथु जोंनि लास्टाव नायनो आं नै दा आरो मोनसे खोथाखौ सोंना लाखागोन टेकनिकेलि नोंखौ सोर सहाय खालामखो टेकनिकेलि हिसाबै आरो ना टेकनिकेलि हिसाबैथ' जोंखौ जेनेबा जिहेथु लकेसन माबायाव बे लानायाथ' जोङो बे लखिमपुरनिफ्राय फुरा बेखिनियाव लाजोबदों नालाय दा केमेरायाव जोंहा नैबे माबा थाबाय गोजोन फंबाय होननाय गोजोन बर' माने बियो बाक्सानि बे गथ'आ जों 2016निफ्रायनो खेबबोबाय थादों आरो आंनि मोनफ्रोमबो प्रजेक्टआव बेनिफ्राय काथिनाथ होननाय फंबाय सासे दं बेनिफ्राय आरो बे दिखियाजुलिनि सानैसो दंमोन गथ'फोर बिथांमोना खालामदों आरो बिनिफ्राय भिजुवेल इफेक्ट्सनि खामानिखौ जोंना बिरमल मोसाहारिया मावबाय भिजुवेल इफेक्ट्सनि खामानि एसे दंमोन बेनिफ्राय मिउजिकखौ जोङो माबायाव होदों सोरांसा बसुमतारी बङाइगाव बे माबायाव चिरां डिस्ट्रिक्टआव आरो चिरांनि बेनोनो जों होबाय थाखायो सिगांनिफ्रायनो बेनोनो होबाय थाखायो बिनिफ्राय मेथाइफ्रा जाहैबाय निर्मल ब्रह्म लिरनाय मोजां एकदम मोजां मेथाइ आरो दोंनैबो बिनिफ्राय मेथाइनि मिउजिकखौ नैबे जोंहा BKWCनि चिफ मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी सार बिथाङा मोनसे स्टुडिअ माबा खालामना होदोंमोन जारिमिन अडिअ प्रडाक्सन हिसाबै बे स्टुडिअआवनो मेथाइखौ बानायनाय जादों आरो मोजां कुवालिटि ओंखारदों आरो मेथाइयाबो बरिया बिदि आरो ओमफ्राय ग्राफिक्सफोरनि खामानि जादों एसे एनै ग्राफिक्सनि एसे भिजुवेल इफेक्ट्सनि एसे खामानि जादों बेखौ जोंना बिरमल मोसाहारिया खालामजोबदों आरो जोंनिनो लोगो बे मावजोबदों आरो दा नांगौ एक्टर एक्ट्रेसनि मुंखौ रायजोफोरनि थाखाय आंनि आदसा माने मोनसे माने गोग्गाथावा माने आंना बेवहाय माने नार्जारिया बिराद बारा जादों एबार नार्जारि जिन्दाबाद नांगोन माब्रै होनोब्ला जेनेबा सोरां नार्जारि थाबाय जोंनि बर'नि एकदम मुंदांखा एक्टर माने
दाथ' बेनो आरो मुंदांखासिन आरो पाब्लिकफ्राबो मोजां मोनो आरो एक्सनावबो बिराद मोजां एक्सनावथ' जोबोद मोजां खालामो बिराद मोजां गथ' बेनिफ्राय जेनुइन केरेक्टारफ्राबो बिराद मोजां गथ' आरो बिराद गियानि गथ' येस येस बिनिफ्राय ओरैजाय फंबाय थाबाय सासे मोगथां नार्जारि जाय माने बर'नि सुपार कमेडियान होननांसिगोन बेखौ एक्टरफोरनि मादाव मोगथां नार्जारि थाबाय बिनिफ्राय आरो एक्ट्रिसआव थाबाय जयश्री नार्जारि जयश्रीया औ जयश्री नार्जारि बे साथाम नार्जारि जाबाय आरो सोमदोन नार्जारि होननाय फंबाय सासे दं बे अदालगुरि डिस्ट्रिक्टनि माने नार्जारिया ओंखायनो आङो माने नार्जारिया बिराद बुरजा होननाय जादों आरो माने गासै 7 जन आदा एक्टरा 7 जन औ 7 जन एक्टर 7 जनानो नार्जारि 7 जना नार्जारि नंला माने साब्रैया नार्जारि जाबाय आरो औ साब्रैया नार्जारि जाबाय बेनिफ्राय आरो जुनमुनि बसुमतारी होननाय सासे दंबावो एक्ट्रिसआ औ बिनिफ्राय गोबांथार आदा ओरैजाय माने मथा मथि क'क्राझारनिफ्रायल' गैया क'क्राझारनिफ्रायबो दंमोन आर्टिस्टआ बेनिफ्राय माखासे उसुबिदानि थाखाय माने जोङो एडजास्ट जालायासै आरो जिहेतु जोंनि टाइमजों बिथांमोना होनो हायासै आब' दांखोआबो दंमोन बेनिफ्राय आब' दांखोआथ' बे समाव बेनाबो एग्जाम जायो नभेम्बर डिसेम्बराव एग्जाम खाथि जायो बिथाङाबो सुटि मोना ओमफ्राय आदा इन्द्र बसुमतारी होननाय दंमोन सालाकाटि कलेजनि प्रिन्सिपाल बे आदायाबो बे समाव बिराद गिर जाफुबाय बेहाबो फर्म फिलापनि मानि दा बे आदायाबो सम होनो हायासै खिन्थु चिरांनिफ्राय ओरैजाय टटेलि धेमाजिसिम आरो सब मोनफ्रोम जायगानि आर्टिस्ट दं बिसनाथनिफ्राय 7 दंमोन आर्टिस्टआ थांबाय औ आदा दा नोङो डेटखौ माला लाखो रिलिजनि डेटखौ आदा जोङो 5 सेप्तेम्बराव लादों 5 सेप्तेम्बराव रिलिज औ 5 सेप्तेम्बराव ओमफ्राय बेखेवगोनबो बिदिनो ओइदिनखालि बेखेवगोन ओमफ्राय मार्केटआथ' ओरैनो गुबुन बोसोरफ्रावथ' बिदि जेनेबा एडभान्सआ बिदि एसे फैग्रोआमोन खिन्थु दा जोंनाव 35 फैबाय मार्केटआ 35 दा नोंनियाव जाबाय औ 35 ओमफ्राय 10,000 खरि एडभान्स हरबाय बिथांमोना 10,000हाय औ 10,000 30 आरो 40 50 था पेन्डेल मोनबावबा नोंनिया मुला जानोसै खोमा औ बिदि जाहैगोन ओरैनोथ' 100 मोनखायो मोननायालाय 90 मा होनदों आदा 90सोनि बारहैगोन आरो बारखायो बारनाया बारखायो जौसे थाबाथ' मुलाम्फा थाबाय औ एसेबाबो थागोन आरो खस्थ'नि फिथाइया एसेबाबो थागोन आरो प्रडाक्सन प्रडाक्सन बे आर'नाइ प्रडाक्सननि नामा औ बेखौ बे अनजालु बसुमतारी बिथाङानो सालायो आरो बेनो आरो बिथांनिनो आं गेजेरावनो मोनसे खोथा सोंनि आदा दे बे आर'नाइ प्रडाक्सनखौ नों रेजिस्ट्रेसन खालामबायना खालामाखै रेजिस्ट्रेसन बेयो प्रडाक्सना आदा गोदानसो बेखौ रेजिस्टार खालामदो नोङो खालामगोन आरो गोदानसो माने BKWC आवबो कालसारनि फैसा फैगोन आं मिथिथारगौ बेखौथ' जोंबो एसे खोनादों खोनानाया बेथ' मोनसे काउन्सिल हिसाबै हारिमुनिथ' भाग थाखायो नालाय फैगोन बेबायदि हिसाबै फैनांगौ आरो फैथारो माने हाबखायो जिहेतु कालसार नियम दं नालाय माने आंनिया नोङो बे खोथाखौ बुंनाया जाहैबाय कालसारनि मानसियासो कालसारनि फैसाफोरखौ बाहायनो मोनथारनांगौ आरोखि बेथ' सैथो बाथ्रा बारबा दा माने एसे थांनाय फैनोसै थांनाय बे जेनेबा थांनाय BTC-निखौनो होनबाय आङो खायसे ओरै जादों माने लिडारफोरनि हिनजावफ्रानो माबा खालामनानै रेजिस्ट्रेसन खालामनानै फैसाखौ बिना लाबोयोमोन लिडारफोरा गावसिनि मुंखौ होआ हिनजावफोरनिखौ होनोसै सोरबा जाथि बंस ओरै खालामनानै बे जाहाथे BKWC-आ जाया बेखौ बिथांमोनाबो सावरायनायखौ माने आंनि फोथायनाय आरो आदा जानाय नङा जिहेथु सुबिदाफ्रा फैयोब्ला माने जिहेथु जोंनि चिफ सार जानाखि मानगोनां मिनिस्टार सार बिथाङा खोब जों उन्दैनिफ्रायनो बिथांनि जानाखि बर'नि आफाद दैदेनबोनाय बर' हारिखौ दैदेनबोनाय बिथाङा माने खोब जेनुइनलि दैदेनबोदों खुनु मोनसे आसि मोनसेबो गोरोन्थि जों नुफेराखै आरोखि आरो बिदि माने वान साइडेड जों माखासे एक्टिभिटिसफोरखौ नुवाखै आरो सारखौ ओंखायनो सोरबाफोर जुदि वान साइडेड साननो नागिरदोंब्लाबो माने सारनि अननायाव जानो हानाय नङा आरो माने आंना फुरा 100% फोथायनाय दं आरो नोंसोरबो नोजोर होनांगोन माने सारा बे जिनिसखौ मालाबाबो कमप्रमाइस खालामा आरो सारा सारा बिराद जेनुइन मानसि माने बे आरो ओंखायनो
आसा फारिदों आसा खालामदों आरो माबा मोनसे औ बेखौ माने जों बयबो नोजोर होनांगोन औ बेथ' सैथो बाथ्राखा औ दा नोङो सानजारि नोगोरनि हारिमुनि गां औ हारिमुनि गां ओंखायनो बुंदों आङो औ आदा गांखंथारखौ होनजोबाखै आङो नोङो गां नों बुबाबो हारिमुआ बिरनो एसे दिगदार जागोन सानजारि नोगोराव नंगौ आदा गतिके गाङा मोनफ्रोमबो गांखंफोरा गासिबो जेन थायो थांनानै थायो माने मोदोमजों नांथाबना थाबाय थायो बिनि थाखाय थाखा फैसानि दरखार औ नंगौ आदा होमब्लासो जोङो फिल्मखौ बानायबाय थानो हागोन फिल्मखौ बानायबाय थाबासो बर' हारिमुआ थांना थागोन नङा होमबा औ आदा औ बर' हारिमुआ थांना थाब्लासो नोंनि उन खारनाय महरगिरिफोरा थाइसे थाइनै मोनजागोन अब्लासो बिसोरो एक्टिं खालामनो मेथाइ रोजाबनो माने थुलुंगानाय मोनगोन नंगौ आदा नंगौ फंबाय औ आदा जोङो 15 स्पेसियेल मिनिट्सनि खोथा सावरायदोंमोन दा बर्थमान 20 सेकेन्ड दंबावो 20 सेकेन्डआव नोङो रायजोफोरखौ खावलायहरदो नायनो थाखाय औ माने आङो जोबनायाव नैबे आदानिसिमबो रोजा रोजा साबायखर थाहरबाय बेजोंनो आदानि चेनेलनि गेजेरजोंनो गासै जोंनि हारिमु मोजां मोनग्रा आरो सावथुनखौ मोजां मोनग्रा गासै जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन लोगोसे जोंनि बर'नि इन्टेलेक्सुवेलफोर साफ्रोमबो दैदेनगिरिफोर नोंथांमोन बयखौबो माने सिगांफोर सावथुन नायाखैबाबो आंनि नैबे बेसेबांबा बोसोरनि नाजानाय लिरबोबाय थानाय बे आगर गैयै आर'नाइ सावथुन बे सावथुनखौ जाहाथे नोंथांमोना नायो बिनिफ्राय नोंथांमोना माबा मोनसे बेनिफिटखौ मोनगोन आरो बेखौ आङो आसा खालामदों आरो मिजिंथिबाय बयबो अनसायगोन आरो जोबनायाव आरोबाव रोजा रोजा मानगोनां आदा फैलाव जोंनिनो आदा गेदेर बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावना खुलुमना बावहरबाय आदा दे साबायखर नोंनि जिउआ लावथों खामानि मावबाय थानो हाथों गोजोन्थों आदा दे लाइफआव साक्सेस फैथों नोंहा औ दे आदा दे बिदिब्ला जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय फंबाय दे आदा दे गोजोन्थों दे आदा थेंक इउ दे प्रबिन बर' मैथा होननानैबो मिथियो बिथांखौ सानजारि नोगोराव बिथाङा मेरला खस्थ' खालामनानै दासिमबो फिल्म बरनबाय थायो आरो बिथांनि साननायफोरा जाफुंथों बिथांनि जिउआ लावथों बिनि थाखाय आं अबं गसाइनाव बोर बिनानै जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै रायजोफोर बिदिब्ला जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि